नोंथांमोना रागा जोंनो नाङा गासैनिसिमबो सरि होननानै आं नैबे ब्लगाव नोंथांमोननो सरि बिबाय आरोना गाइस मोननैसो भिडिअखौ स्लाइड दानस्लायनानै भिडिअ खालामदोंमोन खिन्थु नोंथांमोना हमनो हादियासै गासैनिसिमबो आङो सरि बिबाय आङो देरमा गाहाम थगायनानै नोंथांमोननो खिथानो हागौमोन जिथुबा गोथार जुलिया आंनि नङा होननानै खिन्थु आं जुदि थगायसुला मोनबा आरोना गाइस दा नोंथांमोनजों खुला खुलि सावरायबाय स' गाइस नोंथाङाथ' मिथिखाबाय जानांगौ नैबे भिडिअखौ आं मानि थाखाय खालामनाय जादों ओमफ्राय गाइस नै फार्स्टआवनो कमेन्टखौ स्क्रिनशट मारिनानै वाट्सएपआव आंनो लोगोफोरा बहुत हरदो आरोना गाइस बेनिफ्राय आं दा कमेन्टखौ नायदो ओमफ्राय इउटुबाव थांनानै डाइरेक्ट आङो मा खालामबाय कमेन्टखौ नायबाय आरोना गाइस बेनिफ्राय गोबां मानसिफोरानो माने लगे लगे बिराद कमेन्ट फैदोंमोन थ' 100नि सायाव जाबायमोन आरोना कमेन्ट हरनाया बहुत मानसिफोरानो कमेन्ट हरदो एक्चुअलि सानैसो मानसिफोरा मोनसे भिडिअ होनायाव मिथिखादो आन्दासावनो जिथुबा जों आब'नि हाबाखौ जागोन होननानै ओमफ्राय सानैसो मानसिफोराथ' आरो मिथिखायाखै बेनिखायनो आङो सानबाय कमेन्ट फैबाय थानायखाय आरो मानोथो बिदि थगायनो मानो होननानै आं मा खालामबाय दिनै फुङाव भिडिअ खालामनानै आरामसे नोंथांमोननो माने फोरमायनो होननानै आं नैबे भिडिअखौ खालामदो दा नोंथांमोना आरामसे मोजां सावरायगोन आरामसे नोंथांमोननि सेराव मा गोरोन्थि मावखो बा मा गोरोन्थि मावाखै नोंथांमोना आरामसे फोरमायगोन दा नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नायना लाग्रोदो जिथुबा आं मा गोरोन्थि मावखो आरो मा गोरोन्थि मावाखै आं नोंथांमोनजों सावरायनोसै जुदि मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला सम नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय सानैसो मानसिफोरा बुंदो आरोना माने भिउसनि थाखायसो बिदि खालामदो होननानै सानैसो मानसिफोरा बुंदो खिन्थु भिउनि थाखाय नङा दे भाई माने भिउआलाय मा नों आप डाउन भिउआ मानसिनि लाइफआव आप डाउनखा नों मोजां कन्टेन्ट होबाबो हामा कन्टेन्ट होबाबो मानसिनि लाइफआव भिउआ आप डाउनखा जायफोर मानसि इउटुबार इनि भिउआ आप डाउन जाखायो भाई आं डाइरेक्ट बाथ्रा बुंखायो भिउजों जेबो लोब्बा गैया खिन्थु मेन बुस्थुआ जाहैबाय मा आंनि भुला मायाव जाहैदो सानसे मानसिफोरा इयावनो रागा जोंदो बा दुखु मोनदो जिथुबा जुलिया आंनि होनना बुंनायावसो माने दुखु मोनदो खिन्थु जुलियाथ' आंनिनोखा होननानै बिद्दा माखौ मोनाथ' आङो प्रमिसखौथ' लायाखैना इयावनोथ' नोंथांमोना एसे आन्दाज खालामनांगौ जि नुखुला एसे जोंखौ बाय थगायनो नागिरदो होननानै नोंथांमोना बाय इन्टारेस्टिं एसे आन्दाज खालामनो हायोमोन आरो खिन्थु इखिनिखौ सानैसो मानसिफोरा माने आन्दाज खालामनो हादियासै आरोना बेनि थाखायनो दिनै मोनसे भिडिअ होनायाव आङो फुला बाथ्रा खोन्थानायखाय गोबां मानसिफोरानो दुखु मोनदो ओमफ्राय रागा जोंदो खिन्थु रागाखौ कन्ट्रल खालामनो हानांगौ बेनो मेन बुस्थुआ रागाखौ कन्ट्रल खालामनो हानांगौ आरो ना जियानो जाया माने गाइस जुदि आंनि भुलानो जाहैबाय मा गोथार जुलिया आंनि होननानै बुंदोंमोन बेनि थाखायनो गासैनिसिमबो सरि बिनाय थाबाय आरोना गाइस नोंथांमोना रागा जोंनो नाङा गासैनिसिमबो सरि होननानै आं नैबे ब्लगाव नोंथांमोननो सरि बिबाय आरोना गाइस आंनि भुल जाबाय जितु नङा होमबा दा जियानो जा माने गाइस ओमफ्राय एबार मेन पइन्टआव फैनोसै दा कमेन्टआव हरदो सानसे मानसिफोरा भिउनि थाखाय ओरै खालामदो ओमफ्राय सानसे मानसिफोरा बुंदो नोंसा आब'खौ नेक्स्ट ब्लगाव खोनथि इ टाइपनि बुंदो आरोना गाइस ओमफ्राय आंथ' बुंखादो दयनि भिडिअआव जिथुबा गोथार जुलिया आंनि नङा जोंहा आब'निसो होननानै आरो दुर्गा फुजा बायनायनि उनावसो जुलिया जागोन होमबा बेसेबां गोबाव दंबावो नोंथांमोना साननानै नाय होमबा आङो नोंथांमोननो आंनि हाबा होननानै आङो कन्टेन्टखौ खदाय दिहुनबाय थानो हायो आंनि हाबा होननानै आङो कन्टेन्टखौ दिहुननानै खदाय भिउस लाबाय थानो हायो जुदि इस्सा खालामोबा खिन्थु आं बिदि थगायनो गोसो गैया आरोना फार्स्टआव आं जास्ट नोंथांमोना माबायदि रिएक्सन होयो आंनि हाबाखौ जानो लुगैमारो ना मा ना रिएक्सनखौ नोंथांमोननिफ्राय खेबसे नायदो आरोना गाइस आं जिथुबा दा न'खरनि खासे गोदोरा जुदि हाबा जायालासिनो उन्दैया माबायदि लाना फैगोन नोंथांमोना एसे साननानै नाय दा जोंहा आब'मोनानो हाबा जायाखै आंनि गोदोर गोजा आरो आं उन्दैया मा होननानै हाबा जागोन देसाय नोंथांमोना साननानै नाय बेखौ एसे साननानै नाय आरो मा बैसो जादों आंथ' जेबो बैसोआनो जायाखै आं 2002आव जोनोम जाखानाय होननानै नोंथांमोननो खिथाखादो कमेन्टआवबो सोंनायावनो बेनो आरो मेन बुस्थुआ बेनिफ्राय दा नैबे भिडिअ लाबोनायानो जाहैबाय आंनि जुलि होनना बुंनाया आंनि गोरोन्थि जादों बेखौ आं नोंथांमोननिसिम सरि बिबाय आरो गोरोन्थि मावा मानो होनना बुङोबा न'खरनि गोदोर मानसि हाबा जाखांनायनि उनावसो हाबाया आं जाखागोन सानसेबाबो आं जाखानांगोन न'नि गोदोर मानसिखौ जुलि खालामनानै हरग्रोनो हानांगोन बेनि उनावसो उन्दैया हाबा खालामनांगौ आरोना बेनो मेन बुस्थुआ ओमफ्राय दा दुखु मोननायनि थाखाय आं नैबे भिडिअ खालामबाय कमेन्टखौ नायनानै बेसे दुखु नांदो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै नोंथांमोनाबो आरो दुखु नांदो एसे बोरैबा मोनदो आरोना गाइस माने गासैबो रागा जोंदो बांसिनानो रागा जोंदो ओमफ्राय सानसे मानसिफोरा बुजायदो आरो जिथुबा आब'खौ खनसे देखाय हाबानि सिगां होननानै खिन्थु दुर्गा फुजायाथ' आरो नै एसे गोबाव दंबावोना आगस्ट'आवनो फैयाखै ओमफ्राय आंथ' नाय आगस्ट'नि लास्टाव लासिबो आंनि हाबा पेन्डेल सोंनायखौबो खिथिफ्लानानै थाम्बनेल टाइटेल बायदिसिना बनायनानै आंबो भिउ खामायनोबा आजादि हायो हाबा खाथियाव लासै भिडिअ लानानै आं उनाव आंनि हाबा नङा होननानै बुंबाबो जेबोआनो जाखाया खिन्थु आं माने थगायनो गोसो गैया बेनिखायनो साननैसो भिडिअ होबाय बे साननैसोनि गेजेरावनो आङो लगे नोंथांमोननो फोरमायनानै होबाय दिनै फुङाव हाबाया आंनि नङा होननानै जाहाथे नोंथांमोना दाउट जानाङा होननानै दा नोंथांमोना बेखिनि बाथ्राखौनो हमनो हादियासै आगोलनि टाइमाव
ओमफ्राय आङो मोननैसो भिडिअखौ स्लाइड दानस्लायनानै भिडिअ खालामदोंमोन खिन्थु नोंथांमोना हमनो हादियासै सानैसो मानसिफोरा हमनो हानायफोरा कमेन्टआव हरदो नंमारगौ दे नुकलि नङा एसे आब'निसो बिब'निसो होननानै मेसेजखौ सानैसो मानसिफोरा हरदो आरोना बेयावनो मिथिबाय आरो सानैसो मानसिफोरा नंगौ दे एसे बिब'निसो होननानै आरो दा सानैसो मानसिफोरा सानदों उन्दै गथ' दानो मा जुलि जागोन मा मावना जागोन जेबो आखायाव गैया खामानि दामानि मा मावना जागोन होननानै आरो साननानै इउटुबाव नोंथांमोना फैसा मोनो बहुत होननानै मिसा बाथ्रा भाई बेफोराव इउटुबाव इमान इदि फैसा मोना जाय जायफोरा इउटुब चेनेल दङ इसोरसो मिथिगौ इउटुबनि इनकामा मा साननानै आंखौ भिउसनि थाखाय भिडिअ खालामदों बायदिसिना खालामदों होननाय खिन्थु भिउनि थाखाय एक भिउ जेबो भिउ गैया 1 लाख 1 मिलियन भिउ खारोबा बेलेग बाथ्रा आंनियाथ' नर्मेल भिडिअ होबाबो ओरैनो 10,000 8,000 7,000 5,000 3,000 बेफोर भिउआ खारखायोना आंनिया सिगांनिफ्रायनो खिन्थु भिउआथ' आप डाउन जाबाय थायोना आं भिउनि थाखाय जेबो भिडिअ लाना फैया आरो जुदि भिउनि थाखाय भिडिअ खालामनायबा आं मालाबानो नांलायनानै सोरदोबा बायदिसिना खालामनानै भिडिअ खालामनो हागौमोन इ भाइरेल जादों इनि थाम्बनेलखौ होना नांलायनानै आं भिउ लानानै आंनि फेसजोंसो आङो कन्टेन्ट लाबोयो आरोना गाइस आं गुबुननि फेसजों बिदि नांलायनाय मानाय बेफोरबायदि कन्टेन्टखौ लानानै फैया आरोना दा गोबां मानसिफोरानो दुखु मोनदों आरो गोबां मानसिफोरानो आंखौ हामा मोनदों दिनै फुङाव मोनसे ब्लग होनायखौ थ' गासैनिसिमबो आङो सरि बिबाय स' नोंथांमोना जेबो दाउट जानाङा जेबो सानबाय थानाङा दिनै नोंथांमोननो खुला खुलि भिडिअ खालामनानै नोंथांमोननो लाबोबाय आरोना गाइस कमेन्टखौथ' आं फार्स्टआव भिडिअ हेगारबाय हेगारनानै सकआव थांबाय ओमफ्राय सकआव थांनायनि उनावसो माने कमेन्टखौ आंनो स्क्रिनसट मारिना हरबाय मा इमान फट' हरदोंलै गामा खालि आंनो लोगोआ एक'खौनो हरा दिनै मा हरदों आंनो वाट्सएपआव ओरै जाबाय ओमफ्राय वाट्सएपखौ नायबाय आया अ भिडिअ होदोंमोन ना आङो बिदि जाहैबाय आरो माने आंनिया मेन बुस्थुआ दा जियानो जाया मानो सानसे मानसिफोरा फार्स्ट भिडिअखौ नायनायावनो मिथिखादो जों आब'नि होननानै ओमफ्राय आरो सानैसो ब्र'मोना मिथियाखै जों आब'नि हाबा होननानै दा गोबां दुखु मोनदों मानो होनना बुङोबा इन्सटाग्रामफोरावबो भिडिअफोरा बहुत शेयार जादोंना आंनि डायलग होनायफ्रा बेनिखायनो सानदों आरो गोबां मानसिफोरा आंनि होननानै दा नोंथांमोना बिदि साननो नाङा बयबो मोनसे समजों लोगोसे मोनसे इन्टारेस्टिं खालामखायो मानोना बुङोबा मोनसे आनकमन जायो जिथुबा रिएक्सन लानो लुगैयो जिथुबा आंनि हाबाखौ जानो नोंथांमोना गोसो दंमारो नामा होननाय मोनसे रिएक्सन लानाय जायो आरोना दा मिथिबाय एक्सुवेलि आं हाबा जाबा आंनि ब्र'मोना माबायदि आरो सोर माबायदि दा बेखौ रिएक्सनखौ आं मिथिबाय आरो ना माने बेनो मेन बुस्थुआ आरो आंनिया बैसोबो जायाखै आखायाव जेबो साख्रि बाख्रि गैया जेबो बिजनेसखौनो खालामनो हायाखै नङा आरो हाबा जानाय बेखौ नोंथांमोनाबो बुजिखानांगौ जास्ट ओरैनो मोनसे इन्टारेस्टिंनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदो आरो खिन्थु आंथ' थगायबाथ' नै हाबा खाथियावलासो आं नोंथांमोननो थगायनो हायोमोन हाबा खाथियावलासो आं भिडिअ होफ्लानानै बेनिफ्राय आङो डाइरेक्ट हाबाखौ जोंहा बय होनना बुंना होबाबो आं थगायनो हागौमोन खिन्थु आं इमान थगायसुला मोनब्ला आं जुदि इमान थगायसुला मोनबा हाबा खाथियावलासो आङो भिडिअखौ होनानै मा खालामगौमोन जों आब'नि हाबा होननानै आङो बुंफ्लायोमोन जुदि आं एसेबां थगायसुला मोनबा खिन्थु दा 2 माह दंबावो 2 माहबो गैला दा मथ'थ' दुर्गा फुजा बारा दिन गैला दुर्गा फुजा बायनानैसो तारिखआ जाहैगोन नङा होमबा थ' 2 माहखौनो हमनानै ला होमबा आङो 1 माहखौनो नोंथांमोनखौ थगायनो हागौमोन 1 माह थगायनायनि उनावसो आङो 1.5 माह गाहाम थगायनानै नोंथांमोननो खिन्थानो हागौमोन जिथुबा गोथार जुलिया आंनि नङा होननानै खिन्थु आं जुदि थगायसुला मोनबा आरोना गाइस दा नोंथांमोनजों खुला खुलि सावरायबाय खुला खुलि नोंथांमोननो भिडिअ खालामनानै आरामसे फोरमायबाय स' नोंथांमोना एसेबां सिरियास खालामनाङा एसेबां दुखु जानाङा आरो एसेबां रागाबो जोंनाङा आरो हामाबो मोननाङा गासैबो मिलायनांगौ गासैबो माने मिलायनानै थानांगौ आरोना रावखौबो एख' साननाङा बायदिसिना साननाङा थ' कमेन्टखौ नुनानै एसे दुखु मोनदों आङो ओमफ्रायसो आं नैबे भिडिअखौ एसे एमारजेन्सि खालामबाय जितु आंनि गोरोन्थिनि थाखाय नोंथांमोननि सेराव निमाहा बिनो थाखाय नैबे भिडिअखौ आङो खालामनाय जाबाय आरोना गाइस थ' भुला जाखायो बयनियाबो खिन्थु नैबेथ' आरो नेम मथेथ' ओरैनो भुलबो नंबावासो खिन्थु मोनसे आङो स्लाइड भिडिअ बाय दामनानै बुंदोंमोन बाथ्राखौ दाबो बुजि मोनदियासै बेखिनि बाथ्राखौ आं आरो जानला माला एकदम भिडिअफोरखौ स्पिड होखायो आंनि एडिट खालामनायफ्रा बहुत स्पिड माने आं दिनै खालामबाय दिनैनो हेगारखाबाय गाबोन हेगारगोन नङा आं दिनै ब्लग खालामबाय दिनैनो हेगारबाय आंनिया माने बहुत स्पिड आरो माने आंनिया एडिटआ सानसेयावनो 2 मोनथामबो होनो हानाय स्पिड आरो माने आङो एखे पुरा माने भिडिअ एडिटआ आंनिया इनसटआव खालामो बिराद स्पिड खालामो आङो जायफोरा सोंबाय थायोमोन आंखौ भिडिअ एडिटखौ अबाव खालामो आं इनसटआव खालामो इनसटआव बिराद स्पिड बहुत स्पिड आगोलनि टाइमाव क्राइन मास्टार इउज खालामो खिन्थु दा आं क्राइन मास्टारखौ नांथ'ला आं दा इनसटआवनो खालामो आरोना दा जियानो जाया मानो गाइस दा नोंथांमोना मिथिबाय आंनि गोरोन्थिनि थाखाय आङो नोंथांमोननि सेराव निमाहा बिबाय थ' गासैबो आरामसे मिलायनानै थाफिनबानो जाबाय दा गोरोन्थिया बयनावबो जायो नङा होमबा खिन्थु दा नैबे मोनसे आं फार्स्ट स्टार्टिंआवनो दानस्लायनानै बुंदोंमोन बेखौ रावबो हमनो हादियासै
ओमफ्राय जायफोरा हमनो हादो इयो कमेन्टखौ हरखादो डाइरेक्ट हरखादो ओमफ्राय इन्स्टाग्रामावबो हरखादो ओमफ्राय आंनि लोगोफोरनो आं खिथाजोबखादो कल खालामनानै आं ओरैनो साननैसो ओरैनो भिडिअ होनानै उनाव खोन्थागोन जास्ट ओरैनो इन्टारेस्टनि थाखाय मोनसे खालामदो होननानै बुंदो माने खामानि मावबाय थानायखौनो एसे ब्लगाव इन्टारेस्टिं खालामनो होननानै दा मथथे हाबायाथ' आंनि नङा जोंहा आब'निसो होननानै आं नोंथांमोन दहाय फुङाव भिडिअ होबाय दा गोबां मानसिफोरानो मिथिबाय थ' बेनि थाखायनो मोजां नांदो आरो जायफोरा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदोंमोन प्लिज अननानै गासैखौबो आङो निमाहा बिनाय जाबाय आरो ना गाइस अके थ' होमबा दिनै ब्लगा बेनोमोन कमेन्टखौ नुनानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो ना गाइस अके थ' होमबा बाय बाय दिनै ब्लगा बेनो आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन थ' नोंथांमोना जेबो साननो नांथ'ला आङो जि गोरोन्थि जादोंमोन आंनि गोरोन्थिनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय जाबाय आरो ना गाइस अके